हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे बाथ्रा शेयार खालामनो नागिरदों। दा बेयाव नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन जे जों बयबो माने नाखौ खाजा हिसाबै जोबोद मोजां मोनो। गोबाङानो ना जायो आरो ना जानायनि सायावनो नोंथांमोननि सिगाङाव बाहाय मोनसे सांग्रांथि रादाब होनो नागिरदों। दा अदेबानि बयबो मिथिखायो, नाथाय फ्रायानो मिथिखानानैबाबो जों बे गोरोन्थिखौ मावो। मानो होनबा जोङो नुथावा नुवा एबा खोनानाय बाथ्राफोरल' जायो। दा बे जाहैबाय जे नाखौ जोङो बयबो बेदर हिसाबै नानि मोदोमखौथ' जाखायो। दा बाहाय ना फिसा नानि खिखौबो जों साफ्रोमबो जायो आरो बेयो मोनसे जोंनि माखासे थाखोनि मानसिफोरनि थाखाय जोबोद मोनसे इन्टारेस्टिं जाग्रा आदार आरोखि। ना खर' बेजों जोंनि जायगाखौ जायो। दा बे बेलायाव बे बाथ्राखौ मिथिना लानो गोनां जागोन जे ना फिसानि खि जानाय एबा ना फिसाखौथ' जोङो खि गारनाय एबा गारजाथावै माखासे गोबां ना फिसा थायो। दा बेखौ जों जायो। दा बेनिफ्राय बेथ' बे नेचारेल जोंनि सरासनस्रा दैफ्राव मोननो हानाय नाफोर। नाथाय दानि दिनाव जोंनियाव फैदों जे फार्मिं सिस्टेम फैबाय जोंनाव। गासैखौबो जोङो फार्माव सोनानै लाबाय जोंनि मानसिफ्रा। दा बेखायनो जोंनि मार्केटाव जेसेबांनाखि दा लकेल ना मोनो एबा सालानि नायानो जाया मानो, गासैबो जोङो फार्मनिखौसो मोनजागासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। मानो होनबा जोंनि आसामाव फ्राय गासिबो जायगायावनो लकेल फुख्रि गैया जोंनाव, जायखौ जों सरासनस्रायै फिसिनो हायै जायगा। दा बेनिफ्राय जोंनाव दङ खालि इनडर फार्म जाफैनानै फैबाय। इनडर फार्म माने न' सिङावनो एबा न' बानायनानै न' सिङावनो फिसा फिसा फुख्रि खथा बानायनानै ना फिसिनाय। नोंथांमोना जेरै सावगारियाव नुगासिनो दं दा बेबायदि। दा बे ना फिसिनायनि बेलायाव जोंनि ना फिसिग्राफ्रा मा खालामो, बाहाय फार्मिङाव फैनाय लोगो लोगो कमार्शियेल जाफैनोसै। दा बेखायनो कमार्शियेल फैनाय लोगो लोगो बिथांमोना गावसिनि लाबा जेसेबां जायो बेखौल' नायनोसै। बेखायनो नानि थाखाय ना जानानै मानसिया मा जागोन मा मागोन बेखौथ' सिन्था खालामला। बेनिखायनो नायानो मेनुफेक्सार बा बानायनाय फिड एबा आदार होनोसै। दा बे आदारनि बेलायावथ' जायखिजाया फिडआनो बानायनाय, जेरै दाना, सयाबिन, गुन्दै बायदिसिना मिक्स खालामनानै होयो। दा बेबो इसिग्राब एफेक्ट खालामा, नाथाय बेखौ डाइरेक्टलि जानायाव जोंहा एफेक्ट जायो। दा बेखौ नोंथाङाबो हमनो हागोन। मानो होनबा जों मालाबाबो जुनारनि एबा जिब जिबिनि आदारखौ जों जाया। जेरै डाइरेक्टलि मारै जानाय बेनि बिदिन्थिखौ नोंथांमोननो होगोन। दा बिनि सिगां मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाबावदो। नुनो मोननाय जादों आथिखालनि जेनाखि फिसारि फार्माव थानाय मानसिफोर, बिथांमोननि माखासेया बेबादि फिडखौल' होआलाबा माखासे मा खालामो, एलिफ फिड माने माखासे जिब जुनारनि बेदर बायदिसिना होयो। नोंथांमोना जेरै सावगारियाव नुदों एबा बेफोरखौ नोंथांमोना इउटुबावबो सार्च खालामनानै नायबा नुनो मोननाय जागोन। एकदम बेदरखौनो होथारो, नाथाय बे बेदरा बबेनि, माबे जुनार, मा बुस्थु, गोथै गोथां बबाव मोनदों बेफोरखौ जोङो मिथिया। जायखिया होयो जाहाथे नाया थाब देरो, बेनिफ्राय गावस्रा मुलाम्फा मोनो। दा बेनि थाखाय दा आसोल खोथाया फैदो दानिया, नाया जे बेखौ जानानै देरबाय बेनि मोदोमखौ जों जाबाय बेखौथ' जोङो बादा होनो हाला। मानो होनबा मैगङावबो जेरै मुलि होनानै मैगं मोनजायो, बेबायदि जों गासैबो बेखौनो हजम खालामनांगौ जायो। नाथाय बेनि अनगायैबो जों जे ना गिदिरनि जों खि जायो बाजारनि, दा बे बेलायाव जोङो डाइरेक्टलि बैफोर आदारफोरखौ मोनजानाय जायो। मानो होनबा नोंथांमोना नुगोन बेफोर गासैबो आदारफोरा जोंना नानि उदैयावनो थागोन, बिबुआवनो थागोन बा खियावनो थागोन। दा बेखौनो जों डाइरेक्टलि जानाय जायो। बेखायनो बियो जोंनि देहानि थाखाय जोबोद डेन्जार। बेनिफ्राय जोङो गोबां खहा जाजागोन, बेखौ नोंथाङाबो अनुभब खालामनो हाबाय जानो हागौ। दा बेखायनो गोबाङानो मिथियामोन, जों साफ्रामबो जाफ्राङो, मिथिखानानैबाबो बावनानै जाफ्राङो। दा बेखायनो आसा खालामो साफ्रोमबो जों जानाय नंला। नाथाय अमा बिबु बा गिदिर गिदिर जुनारफोरनि बिबुनि बेलायाव जोङो जायोबाबो बेफोरखौ जों गोबां सुनानै मोजां आदार हिसाबै जों बानायनानै जानो हानायनि सुबिदा जायो। नाथाय नानि बेलायाव बेबायदि सुबिदा जानाया फ्रायानो जाया आरो बेखायनो फ्रायानो साफा खालामाबालासिबो जायो, जेराव जों बिख्लोखौल' गारनानै जानायबो नुनो मोननाय जायो। दा बेखायनो बेयाव जोंहा गोबां खहा जागोन आरो जाय खहाया जों मालाबाबो सानफेरनो हानाय नङा। मानो होनबा जोंनि मानसिफ्रा डाइरेक्टलि एफेक्ट जानानै माबा मोनसे रिएक्सन जाथारोबासो जोङो बेखौ माबा मोनसे जादों सानो। नाथाय जेनेबा लासै लासै एफेक्ट खालामलांनाय बेफोरखौ जोङो सिन्था खालामा एबा हमस'नो हाया। नाथाय गोबाङानो बेबायदि लासै लासैयै खैफोदाव गोलैनांगौ जायो। दा बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायदोंमोन, जाहाथे जोङो बेबायदि केसाव बा बेबायदि नंखाय आदार जानायनिफ्राय जोङो रैखा मोनो। दा
दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव खावलायदोंमोन। दा बेल' नङा, बे नानि अनगायैबो गोबां गासिबो दानि जुगाव भेजालानो फैखाबाय, नाथाय जोङो बे मोनसेखौ नोंथांमोननो बिदिन्थि होनाय जादों।